welcome back to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। नोंथांमोनाथ' गालिमोननि जायगाखौ बिराद नायनो होनबाय थायोना दिनै जोङो थांसिगोन गालिमोननि जायगायाव। नोंथांमोनखौ दिनै धुबुरियाव लानानै थांसै। दानिया थौदो नायलांदो नोंथांमोनहाबो। ओमफ्राय आंहाथ' बेसेबांबा गोबावनि उनावसो थांनाय ना, ओमफ्राय थफ्लायानो बिराद गिदिर लाजोबखाबाय आरोना मोननै आरो एक्चुअली जोंनि आदानि हाबाबो दं आरोना सासे काजिननि, दा बिनि हाबायाव बिनि हाबायावनो थांदों आरो जोङो। आरो हाबाजों लोगोसे माने आंनि सासे लोगोनिबो हाबा दङ, थ' मोननै हाबाखौबो एटेन्ड खालामसै मोनसे डेटआवनो आरोना। लोगोसे नोंथांमोननो हाबाखौबो देखायलांसै जोङो माबायदि जायो धुबुरियाव हाबाया, आरो बिनि सायावहाय जायगाखौबो देखायलांसै। दा नोंथांमोनहा इन्ट्रेस्ट मोनोबा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। थ'दो स्टार्ट खालामसै। मोदोमान सावलाजोब्बाय आंना गरमजों जादों, खिन्थु फापनो माइसुं देरसिनबाय दे। लामायाव लोगो मोनखादों फाइनालि सफैबाय बेसेबां गोबावनि उनाव धुबुरि। आंथ' बोसोर ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम। आंखौ मा जाहोयो मादै? आंथ' फार्स्ट टाइम नोंसिनाव हर थागोन। माबे अमा ना दाउ ना गैला? आं मोननै मोनथाम मेरला जाहोनांगौ। आंखौ सिनायाखैनो नोंदिया। आंनानि गिदिर। सोरथो सानामोन आंखौ सिनायाखै? आंखौ नानि उन्दै सानदों नामा? माथो लामायावनो गुड निउस मोनबाय। नाथाय दै एवनानै दोनलायलायदोंनो जोंना गालि बिमाया मादैया जोंना। Sister, gastrà. Ayo, cousins ko jajab na, kali. Cousins ko jajab. Cousins, ayo gali galam. Pongbai ko jajab nang tangman ha. Chalo. Ay, rector.
싶으면 그거를 해. 마음이 있으면. 뭐 마음에 들어 안 들으면 하고 안 말이 하는 거니. Ayo. Ekdom gaudang. Jauh dan apa gaudang, senang ini apa gaudang, kata dan terbaik. Sampai mama dah dengar. Ayo. Mama beri hari sebelum kan saya. Rồi, nơi cái này em được. Ủa xe mà ta đây trả lại gần. Hôn khá lắm khá. Hôn bánh chơi rồi nào. Chắc thật phải đã đạt được. Ta làm bao nhiêu. Ta béo mình lên đây không làm mình lên đây. Ê, tôi thì sẽ đi password juga baik. Ada yang bikin. Saya lihat sih dulu. Lấy Bini जाहैबाय Bini जाहैबाय गालिबसा duplicate गालि नों बिदि आखिनो रोंगोन ना रोङा बिदि आब' आखिनाय बायदि नानि आखिनाय बायदि रोङा देनां देरबा आखिगोन ना आखिया नोंलाय आखियो नालाय गालिनि हाबायाव आखिनांगौलै जोंहा गालिनि हाबायाव आंनि हाबायावसो आखिगोन आयौ नंगौ नों आखिगोन deh, Tali. Yes. New boyfriend. Dolphin nuwakin yang surat dolphin dah kali tangba. Iya lah, nang bayi lah. Oh. जोंहा थांनो रेडि जाबाय नै ओमफ्राय हाबाखौहाय मन्दिरावसो हैगोन ना स' जोङो मन्दिरावहाय बिबार माला बायदिसिना लानानै थांनांगौ आरो दा जोङो थांगोन ओंखारबाय ओमफ्राय नायलांदो जायगाया माबायदि माने हाजोनि गुदिथारावसो आरो ना मन्दिरा दै बे ब्रह्मपुत्र दै खाथियाव दा जोङो बेयाव थांनोसै गाबसिगोन बे दा बे हाजो नुहुरनाय हाजोनि नामानो सानदरदिङा हाजो आरो ना बिराद मोजां बे जायगाया ओमफ्राय जोंना थांनो नागिरनाय मन्दिरा बे हाजो खाथियावनो आरो हाजो गुदियावनो
हाबायाव थांबाय फैबाय ओमफ्राय दा एकदम लगे लगे दोननानै नै आथिं सुनायनि रेडि एसे फैसा दाबिनांगोन पटासि खामानि मावनायनि नामा हा ओंखामखौनो मोनजायाखै आं दाबो फुंनिफ्रायनो
हाबायाथ' जाखांबाय खिन्थु गालिना लोगोआ हाबा जाखांबाय आरोना दा लेंहरगासिनो उपाय गैया जोङो डाइरेक्ट थांनांसिगोन आरो बेयावनो दा नै जों ओंखारबाय बिसिनि हाबायावनो थांसै आरो दा जोंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि जोबजासिम नायदोंबा थेंक इउ स' माच एभ्रिवान एन्ड लाभ इउ अल दा माने जोङो जायगाखौ मोजाङै खेबनो हायासै आरोना देखायनो हायासै गालिमिनि गामिखौ मानोना हाबा जाबाय न'खराव खामानि मावनाय माने एसे प्रब्लेम जादों आरोना खेबनो ना जेन'बा खामानिसो मावनो बिदि जादों दा बेनि थाखायनो निमाहा होदो नोंथांमोनहा जाहाथे जोङो मोजाङै देखायजोबनो हायासै दा थेंक इउ स' माच एभ्रिवान